खुलुमबाय पिएन रादाब नायगिरि नोंथांमोन बयखौबो दानो समावहाय बरायदों। दिनैहाय जों नोंथांमोननि थाखाय राजखान्थियारि खौरां नङा आरो बबेबा दोलोनि खौरां लानानै फैयाखै, नाथाय क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खगसागुरि गामिनि जों मोनसे न'खराव दंफैयो। हेलेना बसुमतारिनि न'खरावहाय जाय बेक्तिया गोबां समनिफ्रायनो गोबाव साननिफ्रायनो बिथाङा गोबांथार बेरामजों सैनांनानैहाय खर'नि माखासे गोब्राब सैनांनायफोरजों बिथाङा सैनांनानैहाय बिसिनायाव गोग्लैसोनानै दङ आरो जों पिएन रादाबखौ बिथांमोना दिनै जोंखौ हांख्रायदों माखासे हेफाजाबनि थाखाय, हेफाजाबारि मदद मोननो थाखाय जोंखौ हांख्रायदों आरो जों दिनै नोंथांमोननो माखासे बिथांमोननि अबस्थाखौ दिन्थिगोन, हेलेना बसुमतारिनि अबस्थाखौ दिन्थिगोन आरो माखासे जोङो रिपर्टसफोरखौ नायबाय ज' बिथाङा गोब्राबथार सैनांनायजों बिथाङा दिनै बिसिनायाव गोग्लैसोनानै दङ। स' नोंथांमोननि गेजेरावहाय बिथांनि सैनांनायखौ दिन्थिनायजों लोगोसे बिथांनि न'खराव आरो बिथांनि फेमिलियाव माखासे हेफाजाब मोनगोन होननानै जोङो दिनै नोंथांमोननि थाखाय बे खौरांखौ लानानै फैबाय। स' आङो केमेरामेन बिथांखौ खावलायदों न'आव हाबनानै बिथांनि जे अबस्था बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय। आयं बिथां हेलेना बसुमतारिया माब्लानिफ्राय बेबायदि सैनांनाय अबस्थायाव फैखो? बियो गोबावसै जानाया ख्रुख्रुयैनो फ्राय 6 मासानो जाबाय, दा खिन्थु बारा जाथारनाया फ्राय 1 मासानो जाबाय आरो 1 मास जानानै दा बेखौहाय न'खरनि हा हु फाननानै एसे थाखा फैसा खरस खालामनानै दाहायबाय, ओरैहाय कचबिहाराव लांबाय आरो बिनिफ्राय मोनसे बेबायदिनो तुफानगन्जआव बे दाबनै जायगायाव बिखौ ट्रिटमेन्ट खालामनाय जादों आरो बे हिसाबैनो प्रेसक्रिपसन बायदि मुलि लोंहोनायबो दौनाय जाबाय, नाथाय दिनैसिमबो हामाखै। दा दिनै जेरैबायदि अबस्था माने बारानिफ्राय बारा, न'खरावथ' हा हु गैया आरो गरिब रान्दि मानसि फिसायबो गैलिया, हायाबो एसे दंमोन 1/2 बिगा फाननानै बेखौनो दाहायबाय आरो बिनि गासैबो जाथि बंस'फ्राबो गासै गरिब गोजा, थाखा फैसा गैया, अनसुंथाइ रावबो होनो हाया। दा बेखायनो बे बिराद दुखुआव गोग्लैनानै दं, जायनि थाखाय दिनै गभर्नमेन्टनिसिम बेखौनो खावलायनाय गामिनि सासे आङो गावबुरा हिसाबै खावलायदों, बेबायदि मानसिखौ गभर्नमेन्टआ जुदि हेफाजाब होयोब्ला आरो अनसुंथाइ होयोब्ला बे गरिबनि थाखाय हावरिया न'खरा जोबोद उपकार जागोन आरो बेनिखायनो जों बे समाव नैबे हेलेना बसुमतारिनि थाखाय आं बिसेस बेनो खावलायनाय रिकुवेस्टआ बेनो। ओरैनो बेबायदि बिसनायाव गोग्लैसोनाय अबस्थाया बेसेबां जाखो? बिसनायाव गोग्लैसोनाय अबस्था फुरा मास मोनसे बारा जाबाय, मास मोनसे सप्तासेसो जाबाय आरो 5 सप्तासेनो जाहैबाय दा बर्थमान। बेमारखौहाय मा डिक्लेयार खालामदों? दा गभर्नमेन्ट डक्टरनि मथेब्ला माने जोङो बेवहाय नार्सिं हमाव लांदोंमोन, दा बे नार्सिं हमाव बिनि गासैखौबो नायजोबनानै रिजाल्टखौ होदों जाहैबाय बिनाव ब्रेन केन्सार जादों। दा ब्रेन केन्सार होनना बुंनायाव डक्टरा बुंहरदों जाहैबाय बिनि थाखाय जोंहाबो सिकित्सा गैया, नोंहाला चेन्नाइआव लांनांगौ, नोंहाला गुवाहाटि। दा गुवाहाटिसिम बेबायदि बिथोन होनायाव डक्टरनि बादि थाखा फैसा गैयिखायनो बेखौ बेबस्था लानो हायाखै, दा न'आवनो बे अबस्थायावनो दङ बेमारि हिसाबैनो। नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों जोंनि पिएन रादाबनि गेजेरजों रायजो राजा आरो सोरखारनियाव माबाफोर अनसुंथाइनि राहा खावलायगोन नामा? दा जोङो दा बे समाव गोदान सरकार जाय बिटिआर मानगोनां जोंनि प्रमद बर' चिफ, दा बेबायदि खैफोदनि समाव निदाननि समाव जुदि बिथांमोना जुदि सहाय मोननो लुबैनायाव जुदि गभर्नमेन्टआ दानि बिटिसि सरकारा हेल्प खालामोब्ला जों बेखौनो लुबैदों आरो जोंहा दा गामियारि हिसाबै बिथांखौ थाखा फैसा होनानै हेल्प खालामनो हायाखै, बुरजा थाखा नांगौ, डक्टरनि मथे 4 लाख 5 लाख थाखा खरसा खोन्थादों, दा जों बेबायदि थाखाखौ गामियाव खांलायना बेबस्था खालामनो हायाखै, बेनिखायनो जोङो बे समावहाय गभर्नमेन्टनाव बिनि थाखाय मोजां ट्रिटमेन्टनि थाखाय मोजां अनसुंथाइ होगोन होननानै जों आसा खालामनानै जों बेखौनो खावलायदों। बियो सिगांनिफ्रायनो बेबायदिनो खर'आव मानसावो होनबाय थायोमोन, नाथाय जोङो बेखौ एसेबो खेराखै। उनावहाय बियो बिदिनो बारा जालांबाय, ओमफ्राय डक्टरनियाव लांबाय, लांनानै बिदिनो
थै फरिखा खालामबाय खालामनानै बेखौहाय देहायाव बिदिनो गुजुनाय आरो ओमफ्रायहाय बायदिसिना हासुनाय प्रब्लेम बिदिखौ मोननानैहाय बिदि मुलि लोंबाय अब्लाबो बिनि खर' सानायनि मुलि लोंबाय अब्लाबो हामाखै ओमफ्राय आरो खेबसे बे धबानगन्जावनो लांबावदोंमोन अब्ला बे खर' सानाया गायाखै होननानैहाय ओमफ्राय बे डक्टरा होनबाय बे कुचबिहाराव लांनानै खर'खौ टेस्ट खालामनानै लाबोदो होननानै ओमफ्राय खालामनानै लाबोनानै रिपर्टखौ दिन्थिफैबाय अब्ला बुंबाय ब्रेन टिउमार जादों होननानै बुंबाय ओमफ्राय जोङो न'आव लाबोफैबाय गुवाहाटियाव लांनो थिनदोंमोन ओमफ्राय उनावहाय बैयावनि आदैया होनबाय कुचबिहाराव हायो होननानैहाय लांबाय कुचबिहाराव ओमफ्राय बेवहायनि डक्टरा बे रिपर्टफोरखौ नायनानै होननानैहाय बेनाव ब्रेन केन्सार जाबाय बेखौ आंनि बेवहाय आं हाया होननानै बुंबाय आरो ओमफ्राय लाङोब्ला चेन्नाइयाव लांदो नङाब्ला गुवाहाटियाव लांदो होननानै बुंबाय नाथाय जोंहा दा बेबायदि अबस्था गरिब न'खर जाखिनि दंमोन एसे फाननानै जोङो दाहायबाय नाथाय दा जोंहा आखायाव थाइसेबो थाखा गैया बिनि थाखाय जोङो सिकित्सा खालामनो हायाखिसै दा न'आवनो जोङो दोननानै दङ बिनिखायनो खावलायो अननानै रायजो राजा नोंथांमोना जेन'थे आंनि बिमानि बे बेमारनि थाखाय दाहायनांगौनि थाखाय जेन'थे बयबो हेफाजाब होयो बिनि थाखाय आंहा मिजिं आसा थाबाय।